Adore Nazari, Gamia, Kuntavari, School UN Academy. बेसेबां पार्सेन्ट लानानै पास जानो हादों? पार्सेन्टआ SSLC आव 92.16 थांदों। दिनै नोंसोरखौ नैबे क'क्राझार जिल्ला एबसुआ जोबोद समायना रमायना हाबाफारिनि गेजेरजों बरायदों। माबायदि मोनदों गोसोखौ? गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। एसे खस्थ' खालामदोंमोन ना माबायाव एग्जामाव खस्थ' खालामनाय जादोंमोन ओमफ्राय खस्थ'नि फिथाइखौ मोननाय बायदि जाबाय आरो जोबोद गोजोनदों। नैबे मिरु एबसुजों बरायजानो गोनां टप 10आवबोथ' जायगा मोनदोंना? औ। बेसेबां मासियाव जायगा दं? 80 मासिसो सार। 80 मासियाव। माबायदि फरायदोंमोन बे मेट्रिक एग्जामनि थाखाय? फरायनाया मेट्रिकनि सिगां बारा जायाखैमोन बिदिनो स्कुलखौ लाफायाबा सानाव 3 घन्टासो जादोंमोन आरो ओमफ्राय मेट्रिक एग्जाम जाफुबाय थानाय समाव एसे बांसिन खालामदोंमोन बिदिनो 5 घन्टासो बिदिल' जादोंमोन जादों। जिबायदि पार्सेन्ट लानानै उथ्रिसारदों बेयाव माबायदि सेटिसफाइड दंना गैया? गोजोननाय दंना गैया? आं जेसेबां फरायदोंमोन बेसेखौनो मोननाय बायदि मोनदों गोजोनबाय। औ। इयुनाव मा जानो गोसो दं? इयुननिखौ सार आं जेबो सानथ'वाखै जिखुनु दा साइन्स स्ट्रिमाव लाग्रोनो सानदों ओमफ्राय बेनि उनाव बिदिनो माबाफोर एन्ट्रेन्सफोर होनो हायो नामा बेखौ नायनो सानग्रोदों आरो। एडमिसन लाबाय नामा? एडमिसना औ इउएनआवनो लाबायमोन दा। औ। नोंनि फरायनायाव फोरोंगिरि बिमा बिफा माबायदि हेफाजाब होदोंमोन? आंनि मा बाबाया गोबां हेफाजाब होदोंमोन बिदिनो आं बिदिनो फरायनो हाया बायदि जानानै गोसो बायमोनबा आंनि मामियानो बिदिनो एसे नाजाबावदो होननानै होदोंमोन आरो फोरोंगिरिफोराबो गोबां हेफाजाब होदोंमोन स्कुलाव। खुलुमबाय, आंनि मुङा हंसाति उरा बसुमतारी, आंनि गामिनि मुङा आमगुरि, सालाकाथि ओनसोलनि सिङाव थानाय। बेसेबां पार्सेन्ट लानानै उथ्रिसार जानो हादों? आंना पार्सेन्टआ 82%। बबे फरायसालिनिफ्राय? क'क्राझार गार्लस हायार सेकेन्डारि स्कुल। दिनै नोंसोरखौ नैबे क'क्राझार जिल्ला एबसुआ बरायदों। माबायदि मोनदों गोसोखौ? गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। माबायदि फरायदोंमोन बे मेट्रिक एग्जामनि थाखाय? मेट्रिक एग्जामनि थाखायथ' फरायदोंमोन, जेसेबां हायो एसेबां खस्थ' खालामनानै फरायदों। बेबायदि टिउसनबोथ' लानाय जायाखै, ओरैनो एबसु जोंनि सालाकाथि ओनसोलाव होनाय बायदि बेजों टिउसन लानाय जादों एसे। ओमफ्राय बिदिनो बायहेरा टिउसन जेबो लायाखै, न'आव जेसेबांखिनि हायो बेजों फरायदों। बेसेबांसो घन्टा जादोंमोन फरायनाया? फरायनाया बिदिनो फुङाव 4-5 घन्टा, मोनायाव 4-5 घन्टा, बिदिनो 8-10 घन्टा जायोमोन। मेट्रिक आनजादनि सिगां बेसेबां माबायदि टारगेट लादोंमोन? बेसेबां पार्सेन्ट मोनगोन होननानै आसा खालामदों? टारगेटआथ' आं 80% बिदिनो लाखादोंमोन, 80नि एबभ दा मोनबाय बांसिन, दा गोसोआव बांसिन गोजोननाय मोनदों। इयुनाव मा जानो गोसो दं? इयुनावथ' आंहा साइन्टिस्ट जानायनि गोसो दङ। दा एडमिसन लाबाय नामा? एडमिसनखौथ' लाथ'नाय जायाखै, बिदिनो फाथायग्रोबाय, एप्लाइ खालामबाय अनलाइनाव गभार्नमेन्ट कलेज क'क्राझार गभ कलेजाव। बिमा बिफा आरो फोरोंगिरि माबायदि हेफाजाब होदोंमोन नोंखौ बे फरायनायनि? फोरोंगिरियाथ' जोबोद हेफाजाब होदों, नायफा खालामदों, बबे बायदिखौ फरायनांगौ बबे बायदिखौ फरायनाङा। जोंनि मेट्रिक एग्जाम होनायाथ' एबारना एसे आलादा जादों, बेयाव गोबां हेफाजाब खालामदों स्कुलनि प्रिन्सिपाल, बायद' मेडाम, सारमोन आरो न'खरनियाबो जानाय लोंनाय माबायदि फरायदों माबायदि फरायाखै, बेसेबां टाइमाव फरायनांगौ बेफोरखौ थाल लानानै होदों। बेसेबां मासियाव मोननो हादों नैबे फरायनायाव? 9थि मासियाव। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गावगावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।